हाग्रामा महिलारि सार नोंनि गिबि खेब खामानिया मा बिपिएफ पार्टीनि गिबि खेब खामानिया मा 3 तारिख अक्ट'बरनि उनाव मा खामानि गिबि खेब प्रमद बर'खौ जेलाव हरनाय फेरेंगाखौ जेलाव हरनाय गोविन्दखौ जेलाव हरनाय आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' सारा साननि हरनि प्रमद बर' दुलाराय बर' फरायसा आफादा जायखिजाया सरकार फैया मानो जातिनि खामानि मावनांगौ होननाय बाथ्राखौ दिपेन बर' सारा अबेयाव दोन्दोंमोन बिनि सायाव इनकुवारि दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया जातिनि खामानि मावनाय फरायसाफोरनि खामानि मावनाय जातिनि माखासे अलखदाव गोलैनाय खामानि बे खामानिखौ दोनथ'नानै दिपेन बर' सारा अबे आन्दोआव दोननानै साननि हरनि प्रमद बर' बिनि सायाव इनकुवारि 40টা সমষ্টিৰ 27টা সমষ্টিতে জয়লাভ কৰিছে বিপিএফে আৰু দেৱৰগাঁও সমষ্টিত হাগ্ৰামা মহিলাৰে জয়লাভ কৰিবলৈ সক্ষম হয় আটাইতকৈ ডাঙৰ আপডেট এই মুহূৰ্তত আমি চাই আছো दिपेन बर' सारा रिजेन होनांगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ रिजेन होनांगौ अबेयाव बावना दंमोन जातिनि खामानि मावनांगौ जायखिजाया पार्टी फैयोबा गोरोबनानै खामानि मावनांगौ आबसु होननाय बाथ्राखौ अबेयाव फबनानै दोन्दोंमोन ना प्रमद बर'नि गिदिर बक्सआव दोन्दोंमन एक्स एनडिपिफोरखौ फावथिना देखायो एक्स एनडिपि होननानै बुंबानो खारो प्रमद बर' दिपेन बर' फेरेंगा गोविन्द एक्स एनडिपिफोरखौ खारो बिनि थाखायनो एपिबि हान्जाया UPPL पार्टीखौ फेजेननो गोनां जादों UPPL पार्टीखौ फेजेननानै हाग्रामा महिलारि सारखौ गोहो खुंथायाव लाबोफिननो गोनां जादों बिपिएफ पार्टीखौ गोहो खुंथायाव लाबोनो गोनां जादों बेनो एपिबि हान्जानि थांखिया আৰু সূক্ষ্মভাৱে চিন্তা চৰ্চা কৰিয়ে তেখেতে এটা সিদ্ধান্ত লৈছিলে আৰু তেখেতে লোৱা সিদ্ধান্তটো একেবাৰে কাৰেক্ট এটা সিদ্ধান্ত বুলি মই ক'ব বিচাৰোঁ যাৰ কাৰণে আজি কচুগাঁও সমষ্টিত কেণ্ডিডেট হিচাপে তেখেতে দিয়াৰ দৰে মই আজি ইয়াত প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰি মানে হাজাৰ হাজাৰ ৰাইজৰ এটা সমৰ্থন সহযোগ আৰু তেখেতসকলৰ মৰম আদায় কৰিবলৈ সক্ষম হ'লোঁ যাৰ কাৰণে আজি এই BTC ইলেকশ্যনত মই ইমান শক্তিশালী আমাৰ যিবিলাক মানে চৰকাৰ পক্ষ যিবিলাকে মোৰ প্ৰতিদ্বন্দ্বী হিচাপে প্ৰতিদ্বন্দ্বিতাত নামিছিলে তেখেতসকলকো হৰুৱাই মই আজি বিজয় সাব্যস্ত কৰিবলৈ সক্ষম হ'লোঁ আৰু এই মোৰ আজি বিজয় যে মই সাব্যস্ত কৰিবলৈ সক্ষম হ'লোঁ ইয়াৰ কাৰণে এতিয়া মই কৃতিত্ব আমাৰ কচুগাঁও সমষ্টিবাসী যিসকল ভোটাৰ ৰাইজ আছে তেখেতসকলক মই দিব বিচাৰোঁ আমাৰ কচুগাঁও সমষ্টিবাসী যিসকল জাতি জনগোষ্ঠী যিসকল ধৰ্মাৱলম্বী ভাই বন্ধুসকলে নিজৰ ভোটাধিকাৰ সাব্যস্ত কৰি মোক ভোটদান কৰি পেলাই জিকাই দিলে মই তেখেতসকলক সঁচাকৈ ধন্যবাদ মানে একেবাৰে মানে আৰু শ্ৰদ্ধা তেওঁলোকৰ প্ৰতি মই জ্ঞাপন কৰিছোঁ শুভেচ্ছা মই জনাইছোঁ তেওঁলোকৰ আশীৰ্বাদ লৈ পেলাই মই আজি এই নিৰ্বাচনী যুঁজত বিজয় সাব্যস্ত কৰিবলৈ সক্ষম হ'লোঁ মই জয়ী হ'লোঁ আৰু এই মই জয় হোৱাটো অকল সেইটো মোৰ কাৰণে নহয় এইটো কচুগাঁও সমষ্টিবাসী ভোটাৰ ৰাইজৰ চবৰে আমাৰ জয়ী বুলি মই ক'ব বিচাৰোঁ বিপিএফ দলৰ জয়ী বুলি মই ক'ব বিচাৰোঁ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া দেৱৰ জয়ী হোৱা বুলি মই সেইটো ক'ব বিচাৰোঁ আজি বিপিএফ দলৰ প্ৰতি আস্থা বিশ্বাস আৰু ভাল পোৱা ৰাইজৰ মনত যদি নাথাকিলেহেঁতেন এইবিলাক ইমান মানে শক্তিশালী প্ৰতিদ্বন্দ্বী যিসকল আছে তেখেতসকলক হৰুৱাই বিপিএফ দলে ইয়াত চৰকাৰ নথকা এই অৱস্থাত থাকি প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিবলৈ বাধ্য হোৱা এইখিনি সময়ত মোক নিশ্চয় জিকাই দি আজি ইয়াত বিপিএফ দলৰ মান সন্মান ৰক্ষা কৰাটো এইখিনি সুযোগ দিয়াটো কেতিয়াও সম্ভৱ নহ'লহেঁতেন আজি একমাত্ৰ বিপিএফ দলৰ প্ৰতি আস্থা বিশ্বাস কচুগাঁও সমষ্টিবাসী ৰাইজে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া দেৱৰ বিপিএফৰ প্ৰতি তেওঁলোকৰ আস্থা বিশ্বাস থকাৰ কাৰণেহে ৰাইজে হিল ঢোল ভাঙি ওলাই আহি মোক ভোটদান দিলে মোক ভোট দিলে আৰু মোক জয়ী কৰালে গতিকে আজি মই বিপিএফ দলৰ যিসকল ভোটাৰ ৰাইজ আছে কচুগাঁওবাসী সমষ্টিবাসী ৰাইজ আছে এইসকলক চবকে মই অন্তৰৰ পৰা भिडिअनि फुटिसाव खोनाखाबाय जोबोद बाख्नायथाव जोंनि बर' हारिनि गेजेराव जोबोद गोबां माने बुरजा मेजरिटि लानानै बिपिएफ पार्टीया गोहो खुंथायाव फैफिनबाय आरो हाग्रामा महिलारि सारनि आगदा आखि रायजो राजाफोरनि सापर्ट बयनिबो सापर्टखौ लानानै जोबोद बाख्नायथाव बिपिएफ पार्टीया बुरजा मेजरिटि लानानै गावनि गोहो खुंथायाव फैफिनबाय बे जोंनि बर' हारिनि थाखाय बाख्नायथाव मानो प्रमद बर'आ जेननो गोनां जाखो फेरेंगाया जेननो गोनां जाखो गोविन्दआ जेननो गोनां जाखो दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' सारा मानो लाजिनांखो बान्दर टफि मोख्रा टफि गाननानै बेराय आरो गावनि बिबानखौ रिजेन हो जातिनि खामानि मावनांगौ फरायसाफोरनि खामानि मावनांगौ जातिनि अलखदनि खामानि मावनांगौ होननाय बाथ्राखौ अबेयाव बावनानै दंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारा जायखिजाया सरकार फैया मानो दुलाराय बर' फरायसा आफादा बे पार्टीजों गोरोबनानै खामानि मावगोन बे बाथ्राखौ अबेयाव फबनानै दोन्दोंमोन दिपेन बर' सारा अबेयाव फबनानै दोन्दोंमोन प्रमद बर'नि बिथायाव फबनानै दोन्दोंमन ना प्रमद बर'नि गिदिर बक्सआव जोबनानै दोन्दोंमोन जातिनि खामानि मावनांगौ जायखिजाया पार्टी फैया मानो जों गोरोबनानै खामानि मावनांगौ होननाय बाथ्राखौ प्रमद बर'नि बक्स गिदिराव सोनानै दोन्दोंमोन नामा नोंसोरथ' इसिबां लेखा गोरों दिपेन बर' प्रमद बर' फेरेंगा गोविन्द लेखा गोरोंफ्रा मानो हमदांनो हादिया एक्स एनडिपिफ्रा मुंख्लंफोरनि थांखि लानानै जोबथेसालियाव थानाय रायजो राजाफोरनि आरो एक्स एनडिपिफोरनि केसनि थांखिनि थाखायनो एपिबि हान्जाया जोनोम जादों बे जोनोम जानाय
बे गोदानै जोनोम जानाय राजनितिक हान्जाया मानि थाखाय जोनोम जादों लेखा गोरोंफ्रा हमदांनो हादिया नोंसिनि फावथिनानि थाखायनो जोनोम जानो गोनां जादों प्रमद बर'खौ गार्जिनिफ्राय बोख्लायनाय आरो UPPL पार्टिखौ फेजेननाय हाग्रामा महिलारि सारखौ देरहासार खालामनाय BPF पार्टिखौ देरहासार खालामनाय गोरोबनानै खामानि मावनो थाखायनो 5 बोसोरनि उनाव नेक्स्ट BTC इलेक्सनाव मोननै पार्टिजों गोरोबनानै गोहो खुंथायाव थागोन बे रोखा APB हान्जाजों आरो BPF पार्टिजों गोरोबनानै 5 बोसोरनि उनाव सरकारखौ सालायगोन गिबि खेब प्रमद बर'खौ गार्जिनिफ्राय बोख्लायनाय आरो फेरेंगाखौ गार्जिनिफ्राय बोख्लायनाय गबिन्दखौ गार्जिनिफ्राय बोख्लायनाय आरो साननि हरनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' सारा प्रमद बर' बिनि थाखायनो APB हान्जाया जोनोम जादों लेखा गोरोंफ्रा हमदांनो हादिया लेखा गोरोंफ्रा मानो हमदांनो हादिया नोंथांमोननि गोसोआ जुदि साफांमोनबा जोंजों गोरोबनानै फै जोङो एखे लोगो जोङो इलेक्सन गेलेनि मानो बुंदिया मानो उफेनै बुंनो हादिया नोंथांमोना गोदानै जोनोम जानो राजनितिक हान्जाखौ जोनोम जानो दरखार गैया जोंजोंनो गोरोबनानै थागोन डिआर नाब्ला सारखौ उदां खालामनायनि थांखिखौ जों मावगोन जोबथेसालियाव थानायफोरखौ जोङो उदां खालामगोन आरो एक्सएनडिपिफोरनि केसखौ जों फोजोबगोन रायजो राजाफोरनि मिजिंखौ जों एखे लोगो खामानिखौ मावगोन नोंथांमोना एक्सएनडिपिफोरखौ प्रमद बर'नि आगदा आखि आरो प्रमद बर' गबिन्द फेरेंगा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' सारा एक्सएनडिपि होनबानो खारो नोंथांमोना सायावल' ओरैनो अननाय देखायो नोंथांमोना जेलनिफ्राय गुहां डिआर नाब्ला सारनि हियारिंआ मोजांबानो नोंथांमोना नाटक देखायो नाटक फावथिना बेखौ एक्सएनडिपिफ्रा बुजियै गैया नोंथांमोना 20 दिननि थाखाय सुथि लानानै थांबाय दिपेन बर' सारा मा खामानि दंमोन डिआर नाब्ला सारखौ खेबसेबो लोगो हमनो हायै प्रमद बर'आ मा खामानि दंमोन फेरेंगा मा खामानि दंमोन गबिन्दआ मा खामानि दंमोन नोंथांमोननि गोसोआ ओरैबायदि गाज्रि बे गाज्रिनि थाखायनो स्ट्रं नोंथांमोनखौ फेजेननो गोनां जादों APB हान्जाया नोंथांमोननि गोसो गाज्रिनि थाखाय दिपेन बर' सारा गावनि बर' बिमानि थैजों जोनोम जानाय थैखौ अबेयाव दोनदों प्रमद बर'आथ' हारसानि थै दं खावसे हारसानि थै प्रमद बर'आ हारसानि थै दं बेहा प्रमद बर'नि थैया दिपेन बर' सारा फावथिना देखायो एक्सएनडिपिफोरनि सायाव प्रमद बर'आ देखायो गबिन्दआ देखायो फेरेंगा देखायो बिनि थाखायनो APB हान्जाया जोनोम जानानै UPPL पार्टिखौ गाज्रि फेजेनदों प्रमद बर' लाजियासै दिपेन बर' सारा गावनि बिबाननिफ्राय रिजाइन होनांगौ लोगोसे जोबथारनायाव हाग्रामा महिलारि सारखौ आं खावलायो BPF पार्टिनि साफ्रोमबो बिबानाव थानाय आरो BPF पार्टिखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं खावलायो थाबैनो डिआर नाब्ला सारखौ आरो डिआर नाब्ला सारजों आगदा आखि जायफोर सिनियर जुनियर जोबथेसालियाव दं थाबैनो उदां खालायनानै लाबोगोन आरो एक्सएनडिपिफोरनि केसखौ थाबैनो फोजोबनानै थाबैनो होगोन होननानै आसा खालामो आरो 3 तारिख अक्ट'बर बिनि उनाव थाबैनो गोख्रै खामानि मावो प्रमद बर' फेरेंगा गबिन्दखौ जेलाव हरनो थाखाय आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' सारा मानो एसेबां प्रमद बर'खौ इनकाउरि खालायालासिनो 5 बोसोराव कौटि थाखा लुथिदोंमोन प्रमद बर'आ बिनि सायाव खेबसेबो दिपेन बर' सारा अबेजों गावनि दरमाहाजों ना अबेबा लामा सामा दालां ना मानिबा पार्सेन्टजों लाख थाखा खामायदों होननाय इनकाउरि खालायनांगौ होननाय बे बाथ्राखौ खेबसेबो दिपेन बर' सारा बुङासै खालि साननि हरनि प्रमद बर' होननानैनो 5 बोसोरखौ दिपेन बर' सारा खाथायबाय बिनि सायाव इनकाउरि जानांगौ बेहा एसेबां मानि रिलेसन दं दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिखौ अबेयाव दोननानै रायजो राजाफोरनि खामानि मावनांगौ थांखिखौ दोननानै साननि हरनि प्रमद बर' 5 बोसोराव खालि प्रमद बर' होननानैनो दिपेन बर' सारा ओरैनो दैयाव थांबाय थाबैनो दिपेन बर' सारनि सायाव इनकाउरि खालामनांगौ माने एसेबां प्रमद बर'जों रिलेसन दंमोन थाबैनो 3 तारिख अक्ट'बरनि उनाव प्रमद बर'खौ जेलाव हरखांनायनि उनाव गबिन्दखौ जेलाव हरखांनायनि उनाव फेरेंगाखौ जेलाव हरखांनायनि उनाव थाबैनो एक्सएनडिपिफोरनि खामानिखौ मावगोन आरो डिआर नाब्ला सारनि हियारिंखौ थाबैनो मोजाङै मावनानै लाबोगोन होननानै आसा खालामो